किसने गुच्चा किया आपको? मम्मी ने। मम्मी को पुंगा मार करेंगे अभी, रुक जा। मम्मी क्या बना रहे देखो। अयो दोच्चा, मम्मी तो खा भी लिए देखो। ये कैसे होल करना बता। हाँ। इसको ऐसा होल करना, ठीक है? देखो ये ऐसा है ना, तो ये हो सकता है नहीं। ये देखो ऐसा हो गया ना, तो ऐसा इसको ऐसा घुमा के ऐसे नहीं, फर्स्ट ऐसा घुमा नहीं हुआ। सुपर अगेन। गुड नाइट बोल दो चलो सबको। गुड नाइट, बाय बाय एवरीवन, गुड नाइट। मॉर्निंग गाइस। नहीं जीना जंगना स्टार्ट जालायबाय। नम्बाजिया मा बनायदों? क्या बन रहा रे बुरी? पराठा मम्मा। पराठा सुबह सुबह चाय के साथ? प्लेन पराठा, यस, चाय के साथ प्लेन पराठा। और क्या कर सकते हैं? और तो कुछ है भी नहीं खाने के लिए। आज हम पराठा जान से दाऊदे भी गया लाना पड़ेगा लगता है नहीं? लांफैदोंमोन एसे न' खाथियावनो दखाना नायदो। बेनो फिसानो थांफिनदोनोथ' आरो गोबाव थाजायालै बायहेरायाव फैबा फ्रेश मोनलायलायखायो। हाब सान्दुं आरामनो अखा हानानै थ' थांफिनदोनि। माथो जोंनाबो बेंगलराव केसआ बारायगासिनोब्रा बिरादनो। मैयासो न' खाथियावनो बिटिएम होननाय जायगा बियो, जोंनिफ्राय बिदिनो 2 किल'मिटारल' जागोन दा। बाव सासे मानसिया 50 जनखौ इनफेक्ट खालामदोंनो। नंना नङाथाय बाथ्राफोरा? नोंनि लाइफखौ मालायखौ प्लिज खालामनायाव वेस्ट दा खालाम। विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन, वेलकम बैक टू द चैनल। आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं। नै नानियाबो सिखारबाय, गेलेगासिनो, ब्रेकफास्ट मोनजाथ'वाखै, जाहोनांसिगोन दानो। ओमफ्राय कर'ना केसेसआथ' एकदम बारायगासिनो जेरावबो। जोंनावबो मैया मोनसे मेसेज फैदों कि सासे मानसिया 50 जनखौ इनफेक्ट खालामदों सानसेयावनो। जों थानायनिफ्राय 1-2 किल'मिटारल' बे जायगाया। मा जाबावगोनथाय? बेफोरबायदि निउसफ्रा फेकबो जानो हागौ, नंगौबो जानो हागौ, मिथिला जोङो। होमबाबो एसे प्रिकसनै थानो नाजादो नोंथांमोनहाबो। बेफोरबायदि बेमारफ्रा जाबाय बायोबा मोजां नङा। दे होमबालाय नानिखौ, नानि विल हैव ब्रेकफास्ट? Yes, noodles. What? Noodles. सुबह सुबह no noodles papa, we'll have paratha. Okay, we'll see what best we can do, okay? Okay. बेरे फुंजानि noodles जानो आसोला। नै नानिया पराठाखौ माबायदि जायो? गुड़ नांगौ बेनो गुड़ होखांनानै बेखौ ओरै रोल खालामनांगौ। How is the paratha? It's nice? You like it? Say good morning everyone. Good morning everyone. Welcome back to the channel. Welcome back to the channel. बस एनर्जी इतना लेस क्यों है आपका? नहीं, मैं कब बनाऊंगी? बहुत जल्दी हैं? चेयर को दनी ऑर्डर खालामथानसैलै हाथाला चूज खालामखाबाय आं नै। नायनोसै फार्स्ट मोनसे अर्डार खालामगोनसै। अर्डार जाबायलै 15 तारिखआव डेलिभार जागोननो। होमबा जाहैबाय नेक्स्ट वीकनि बुधबार। नायनोसै दे सिं सानायफ्रा एसे खम जाबाय बायोबा चेयर सोलायनानै। नोंथांमोना सोंदोंमोन ना बेफोर जावनायफ्रा माबि? बे जाहैबाय कावेरी वाटार पाइपलाइन। बे लिकेज जादोंमोन, बेखौनो दा थिक खालामगासिनो। नैबाव हानि मानसि दं, नुहुरना नुहुराथाय नोंथांमोना? एकदम खोबथेबाय बिफाङा। क्या है ये मैं है? आप उधर कुछ चेक करेंगे? अंकल क्या कर रहा? किधर? उधर बारिश है ना, अंकल पानी थ्रो कर रहा, गंदा पानी। ऐसा क्या? आप उधर देखोगे? दैजों मा गेलेनो मोजां मोनोथाय उन्दैफ्रा, गावनि ओंखाम बानायदोंनो। ओइ Yes. What is this? मा जानांगौ दिनै मिथिलालाय।
क्या खाना है? फ्राइड राइस खाना है तो चावल बिठा दो कुकर में, मैं आऊँगी तब तक ठंडा हो जाएगा, फिर मैं फ्राई कर दूँगी. हेलो कारनि इन्सुरेन्सआ एक्सपायर जागासिनो बिनि थाखायनो कल फैदोंमोन 19 जुलाइ रिनिउ खालामनांसिगोन जेरावबोथ' थांनाय गैया बे बोसोराव मा खालामनो उपाय गैया मेन्डेटरि खालामनांगौ फ्राइड राइसआनो जाथोंसै दिनै ओंखाम संनानै दोनसै ओमफ्राय नोमबाजै बेखौ फ्राय खालामसिगोन गाव जेरै फ्राय खालामथोंसै ओमफ्राय एसे ना बाथोन बानायसै आंहा माथो खालामबावनो जेबो गैया दिनै एकदम सिम्पल खाना नानि थाखाय नायसै मा बानायनाय जायो क्या खाना है रे मेहर नूडल्स दहाय फुंनिफ्राय नूडल्स होनगासिनो आसोला अफिसा सिल जाबाय सोरबा पजिटिभ केस मोनलायबाय दिनै बिसिनाव दिनै ना मैया मोनदोंथाय कल मिला क्या पॉजिटिव केस? कल मिला हमारे ऑफिस बिल्डिंग में है, नीचे वाले फ्लोर में, हमारे फ्लोर में नहीं. अच्छा मतलब दूसरी कंपनी में है बट सेम बिल्डिंग है करके पूरा बिल्डिंग सील करके सैनिटाइज करेंगे. तो सील हो गया. वैसे ऑफिस नहीं जा रहे थे इसलिए ज़्यादा फर्क नहीं पड़ता, बट जो जा रहे हैं थोड़े बहुत लोग IT वाले वगैरह बाव मा खालामगासिनो जै पजिटिभ केस मोनबाय बहायबाफोर सासेबो होमबाथाय पुरा बिल्डिंखौनो सिल खालामो. नै आं मोनसे जिनिस सर्च खालामनो नागिरदों COVID-19 नि बिसयै दा COVID-19 नि निउज फैगासिनो कि बे एयारबर्न जाबाय बेखौ गुगोलाव टाइप खालामबा आं IS ल' खालामदों ओमफ्राय स्पेस बानायदों नों आं साननायखौ बोरै गुगोला मिन्थियो सानना नायसै WHO acknowledges evidence emerging of airborne spread of COVID-19 द हिन्दुआबो बेखौनो लिरदों टाइम्स नाउ निउसआबो बेनो लिरदों माने नोंथांमोनहा मास्कखौ कंपलसरी गाननांगोन बायरायाव थाङोबा. खत्म हो गया पापा. हाँ खत्म हो गया अब लेके जाओ थैंक यू. What's you doing? Tina is watching Man's. Oh. नहीं नानिया रोशनी ऑनलाइन क्लास में वीडियो नहीं गसने. Very good मेहर. ये क्या है? रेक्टेंगल. कितने साइड से इसके? 4 sides. Very good. High five. ये क्या लगा आपको? कुछ नहीं है कचरा. High five. सुपर. आपको प्रोमो करना. ठीक है आप देखो पापा लेके आएगा ठीक है. फाइनली क्या डिसाइड हुआ भाई क्या बना रहे हो? बहुत कुछ बन रहा है. फ्राइड राइस फाइनली और मेहर मैडम के लिए देखो अलग से टमाटर रसम बन रहा है. मैडम है वो फ्राइड राइस नहीं खाती है, उसको ड्राई लगता है करके उसके लिए रसम चावल बना रहे हैं. फ्राइड राइस जेबो गैया ओमफ्राय ना बाथोन ओमफ्राय नै चार्ज दङ नानियाबो गावनि रसमजों जागासिनो नोमबाजैयाथ' जोब्बाय खौ गेदेरा नै जोंना आसोलफ्राबो फैलायबाय देलाय लोगोफोर जागोन दिनै उखैथारबाय गाज्रि दामोनसै दे लोगो मोनफिनगोन दसेनि उनाव र' नानीजों आंजों दसे उन्दुनोसै. नानी अयो ये देखो इधर गुड नाइट बोल दो सबको. चलो बंद कर दो. सुपर इधर रे जोंना नानिया आं दुगैनायाव ब्लग खालामदोंमोन नोंथांमोनहा बेखौ नाय. क्या रे ब्लॉगर बन गया. हाई फाइव. Very nice. You're doing a good job. Good morning everyone. Welcome back to the channel. Asa kalmatang. देखो ऑन क्या मैंने ऑन क्या आजकल बहुत व्लॉगिंग करते हैं. ओके ला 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 देखो मशीन में ला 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 ला. I just now just bye bye goodbye. I then love us to select them. See my makeup friend. I didn't see. Okay, bye. Goodbye. Finally, सामोन लंबायलै बेलासिनि
बेलासि जाथारबाय ओमफ्राय दहाय बुंनाय बादि प्लिज मास्क गाननानै बाहेरायाव ओंखार मास्क गानाबा बाहेरायाव दाथां बे भाइरासआ एयारबर्नबो जादों होननानै खबर फैगासिनो किन्तु कनफार्म दाबो मिथिया आरोखि मबेबा केसेसफ्राव साइन्टिस्टफ्रा बुंदों कि बियो एयारबर्नबो जादों होननानै कमप्लिट एभिडेन्सथ' गैया होमबाबो नोंथांमोनहा प्रिकसनै था मोजाङै था दे होमबालाय दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन लोगोफोर जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव आनटिल द नेक्स्ट वन टेक केयार बाय Bye bye.